Meow, meow, meow. Hi guys, welcome back to my YouTube channel. नोंथांमोनखौ आंनि YouTube channel फिन खेबसे बरायफिनबाय। आङो दिनै मा होनगोन जोंनि क्लाबनि मोनसे खामानि मावनो नागिरदों। क्लाबा जोंना हाखर फिसा दोङो बेयावहाय ना हेगारदों आरो बे ना हेगारनायाव माने मेथ'खाफोरा हाखरखौ एसे खोबथेनानै लाबाय आरो नाफोरा माने गेलेनो हायाखै देरग'नो हायाखै ओमफ्राय दा फाननायनिबो सम जाबाय नाखौ थिखांनोबो सम जाबाय ओमफ्राय दा जोङो हाखरखौ साफा खालामसै आरो दिनै हाखरखौ साफा खालामनानै नाखौ फाननोसै नायलांबाय थादो नोंथांमोना एसे गोसो होनानै गन्थंआव गिदिरना आंनिखौ बारनाय ना मालै मा मिनिदो मे मौजगिता आबा गुगलुगु दान बुग्रि मोनबायना बा बुग्रि मोनबायनो जोंथिं जागासिनो गथ'फ्रा गोरलैनिफ्राय मोनस्लाबनो मोना दिनलाय मासे असाय संदो मोखाङाव गन्थं गिदिर नुखाथारदो आयु हाबाब एरबा गन्थं फिसा सुनिमोन दिन देन्जार गिदिरबो मोदोम ओंखारनाय बायदि नुदों माथो दिनै मोदोम ओंखारदों जोंना हाग्रा लामायाबो हाग्रा जाजोब्बाय बेखौ दानस्रायनांसिगोन दिनै सम थोबोला दानस्रायखालांसै सेंग्राफोरा जोंना क्लाबनि सेंग्राफोरा मोनहैखाबायनो जोंनि गामि नै जों मोनफैबाय हाखरा बैयावनो दं बैखिनियाव बै नुहुरनायाव नैबे जोंनि दै लोंग्रा जोंनि नङा बेयाव जों दैखौ जों मोनलोङाखै आरो हायाथ' जोंनि गामिनिसो बे दा दैखौ गुबुनासो मोनलोंबाय थायो दा ओइ रनि जिबु मेव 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 ओइ जिबौ जिबौ फुथि जिबौ